नै लोगोफोर खोथिया फुदों दायो आं संख्रि साहा हैनो नागिरदों खोथिया फुनायाव सा लेथ्रालै हा फै रायजोफोर होनदों आयौ मेथाइ खनदे आजा दाबो दब्लायनैल' गायखांदों दब्लायनैयानो बिगासे दंखायो बिगानै हाबाय आरो मोसानो सोलोंग्राया फै आयु मबाइलखौनो हमनो डिस्टार्ब जाथारो माथो मानसिफ्रालाय बोरैथो भिडिअ लायो फालाय माथो जोंफोरा भिडिअखौनो लानो सोलाबा माइ गायनाय खोथिया फुनाय गैया सानसेबो भिडिअ लानो सोलाबासै आं दाख्लैनिफ्रायनो खोथिया फुदों माइ गायदों ओइ नै खर'थारावसो एखेबारे बेलासियाव संख्रि साहासो लोङो जोंहा मानोना ओंखाम जानानै फैखानाय जायो नालाय थुम मोनो संख्रि साहा लोंबाथाय माने उदैया सेमो आरो बेनि थाखायनो संख्रि साहा लोंनाय जायो आयु आखाया फारसे साजोब्बाय नै मा माल दङ मना थिख्लि जग आखा फारसेयावनो लानाय जाबायना आयु मोजां थाबाय गोलैगोन नै लामाफोरा नुवाखै माबायदि फैदो दहाय अखा हानायाव दैया माबायदि साव देरजोबखो गाबोन गायगोन बेखौ जल्दि फै दा गोलैलायगोन र' फेन गैया मा गैया सिजोबथारबाय हो हायो आं हले मिथि बामखाया दै बामखाया आं हले जल्दि फै बामगोन जराव फैफागोन साला नों मेथाइ मोनजागोन बालाव मोनजाया ओइलाय आलि दंखायो थिंजाय आयु साव थगलिसदां ना थगलि नङा आं बोरै बामगोन नोंखौ एफा बुरजा माल लानानै ओइजों फै होमबालाय नै ओरै फै जिंजों फैलाय इथिं फै इथिं नै थाबाय नै गिदिंदो इयो एलाय गोलैगोन जानला मोनला थाबायखानोसो नांखाया गाबोन माइ गायनांगौ फै थाबाय दे ओंखार दे आं थाबाय देलाय थाबायलाय नोङो आरामसो दैया नै स्राय दुगैनोबो आरामथार दे ओंखार दे जेबो नङा नुवाखै गिनाया नुवाखै फैदो लासै फैदो फै नोंखौ आं बामनो हायाना माल लानानै फै खाबो हा जल्दि फै गिदों इयो थाबाय खोर हालौदों खोर हालौदों खोर दा गोलैगोन र' बिदिनो ओइ नै बेयावनो दैयानो दै आंखाल गैयालै दुब्लियाव आयौ अखा हाबानो दै थाखायो जोंना बेलेगनि बायदि नङा